नोंथांनो सासेखौबो मोजां जोनोम होआखिसैदां। Baik, Bima. Macam apa? Beri punya ni. Bagus kenapa? Macam sih. Dan nungsa macam senang ya? Sini kau boleh. Tahap sekarang je dia apa dia? Apa? दासो नांगौ मोनसेदों आङो गोसोंलाय मा खालामदों दासो सिखारबाय ओमफ्राय मोखां सुनानै दसे लेखा फरायखांबाय ओमफ्राय नै दासो मबाइल गेम गेलेदोंमोन आङो मा रासि होबाय थायो खिन्थाया गथ'आबोलाय मा जादों सोर लोङा नुवाखैना आं लोङाखैनो अल्ला मोनला होनबा Bema asik खोनासं जुदि एबारनिफ्राय आं दोनखुमानाय खाजाखौ जाबावोबा हो नोंनि आङो ओमफ्राय सोरनि लाया आं सासेया